खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो मिथिगो आमेरिका आरो इरान आरो इजराइल आमेरिकाजों इजराइलजों लोगो नांनानै इरानखौ बिराद गेदेर गेदेर एटाक खालामबाय दोङो आरो बे जुद्धआ थाबथानायनि कुनु नामखौनो लायाखै आरो दिनै जों बे भिडिअआव मिथिगोन बे आमेरिका आरो इजराइला मानि थाखाय इरानजों इमान दुश्मन जेरै जोंहा पाकिस्ताननि थाखाय दुश्मन मानि थाखाय जे पाकिस्ताना गावसोरनि आतंकबादिफोरखौ जोंनि इन्डियायाव हेगार हरनानै गेदेर गेदेर एटाक खालामबाय थायो मायावबा मुम्बाइ एटाक हमना ला बा पुलवामा एटाक हमना ला बेफोरखौ गासैखौबो बे पाकिस्ताननिफ्राय फैनाय आतंकबादिफोरा खालामबाय थायो आरो बिनि थाखायनो पाकिस्ताना मा जोंनि दुश्मन आरो थिग बिदिनो इराना माबोरै आमेरिका आरो इजराइलजों दुश्मन जाखो बेखौ आङो दिनै बे भिडिअ एक्सप्लेन खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मिथिगोन जे आमेरिकाया मोनसे टाइमाव बिराद गेदेर पार्टनारमोन इराननि बे जाबाय 1953 नि सिगांनि बाथ्रा नाथाय 1953 आव आमेरिकाया बिराद गेदेर मोनसे पलिटिक्स खालामनानै बै इराननि जि प्रेजेन्ट माबा दंमोन बिथांमोननि प्राइम मिनिस्टार मोहम्मद मोजदेक बिखौ फेजेननानै बेयाव सासे बेलेग सासे प्राइम मिनिस्टार बिथांमोना गोदान प्राइम मिनिस्टार बानाय बे जाबाय शाह मोहम्मद राजा पहलवी आरो बे जाबाय गोदान प्राइम मिनिस्टार 1953 आव आरो बे शाहया जाबाय ओरैबायदि मानसि माने इरानखौ ओरैबायदि खालामदोंमोन जे रावबो बुरखा गानाबाबो जागोन जि बिथांमोननि जि खोबथेनाया गोसोमा बेखौ गानाबाबो जागोन सब माने आमेरिकायाव जाबायदि गाननाय जोमनाय बिदि गानबाबो जागोन गासैबो लेखाफोरा रोंनांगोन बेफोरबायदि आरो बिनिफ्राय मा जादों बै जायगायाव गासैबो मुस्लिम कान्ट्रि आरो मुस्लिम कान्ट्रियाव जेमानबाबो किसुमाना हयथ' मोजां मोनदों नाथाय गोबाङानो बे बाथ्राखौ बिराद गाज्रि मोनोमोन जेराव पार्टि लोंनाय जानाय बेफोरबायदिखौ मोजां मोनामोन आरो बिनि थाखाय सिंनो मोनसे आन्दलन जाहां माने मोनसे बिथांमोननि सुबुंफोरा बेफोरखौ माने अत्याचार मोनबाय थानानै मोनसे आन्दलन खालामनो सानबाय थायोमोन आरो बे आन्दलना जायो 1979 आव आरो बै 1979 आव मोनसे आन्दलन खालामनानै बिथांमोननि जि प्राइम मिनिस्टार बिखौ बै इराननिफ्राय होखारना हरनाय जायो आरो बै होखारनानै आयतुल्ला रुहुल्ला खुमैनिखौ बै जायगानि प्राइम मिनिस्टार बानायो आरो आयतुल्लाया गासै जि बिथांमोननि पाब्लिक बै पाब्लिकफोरनि गोसोखौ मोजाङै हमनानै मोनो आरो पाब्लिकफोरा आसलते मा नागिरो आरो बै खुमैनियाबो मा नागिरो मोननैजों गोरोबलायो जे इस्लाम कान्ट्रियाव खुनु सेरेब जुमाय सलायनाय नङा गासै हिन्जावफोरा बुरखा गाननांगोन आरो बियो ओरैबायदि मानसिना मोनसे जाथाय जायो इरानाव जे जायनो सेरेबनि लाइसेन्स नांगो बिसोरखौ गासैखौबो लेंहरनाय जायो गोबाङानो थारमाने प्रटेस्ट खालामदोंमोन जे जोंनो सेरेबनि माबा नांथारगोन होननानै आरो बियो गासैखौबो लेंहरो जे उमुक खालि उमुक जायगायाव फै गासैनोबो सेरेबनि लाइसेन्स होनाय जागोन लेंहरनानै गासैखौबो गावथारनानै बुथारजोबो होख्रावो बेफोरबायदि आरो बै खुमैनिखौ बिनि थाखायनो बै इराननि सुबुंफोरा जोबोद मोजां मोनोमोन आरो बै खुमैनिखौ इजराइला दाख्लैबावैसो बिथांमोना सुलु लागासिनो दंमोन जे बै खुमैनिखौ बुथारनो थाखाय मानोना खुमैनिया आमेरिकानि जेब्ला खुमैनिया फार्स्ट प्राइम मिनिस्टार जायो आमेरिकानि जेसेबां बेयाव सुबुंफोर दंमोन गासैखौबो बियो बन्दी बानायना दोन्दोंमोन बोसोरथाम गाहाम आरो लोगोसे आमेरिकानि जेसां जायगायाव मिडिल इस्टआव ना आमेरिकानि जि बिथांमोननि आर्मि बे आर्मिफोरानो बांसिन दङ जायगा जेरै इराकआव दोङो बा दुबाइआव दोङो बेफोरबायदि गोबां जायगायाव आमेरिकानि माबाफोरानो बांसिन दोङो आर्मिफोरा आरो बेनि थाखाय बै आर्मि बेसफोरखौ इराना धंख खालामनो हमो
आर्मिनि आमेरिकानि जाय जाय इरानाव थाहैदो बिसोरखौ गासैखौ बन्द खालामना दोनो आरो गोबां रायलायनायनि उनाव बिसोरखौ हगार हरो दा इजराइला मानि थाखाय इजराइला जाबाय गासै जि मुस्लिम कान्ट्रि दङ बिनि गेजेराव फिसा मोनसे हादोर आरो बै इजराइलखौ बहुत मुस्लिम कान्ट्रियानो नायनो हाया मानोना बै जायगाखौ सेना लादो होननानै आरो बेयाव बांसिन माने खुलायै प्रटेस्ट खालामो बै इराना जाय जाय जायगायाव इजराइला एटाक खालामो जे हामासफोरनो बा पाकिस्तान बेफोरनो इराना फैसा हरो जे नोंसोरो अस्त्र शस्त्र बायनानै नोंसोरो इजराइलखौ एटाक खालाम बा इजराइलनिफ्राय बै हाखिनिखौ सेनानै ला नाथाय इजराइला जुदि बे हाखिनिखौ हेगारना होयोबाथाय इजराइला थानो थाखाय जेबो जायगायानो गैया आरो बिनि थाखायनो इजराइला बै जायगायाव जेसां बेफोरबायदि मुस्लिम कान्ट्रि दङ सबबावबो CCTV माने हेक खालामो बा गोबां किसुमान बुस्थुफोरखौ हेक खालामनानै दोनखायो आरो मिथिखायो जे सोरो बिसोरनि थाखाय माबाफोर प्लेन बानायफैदों इरानानो मोनसे प्लेन बानायफैदोंमोन निउक्लियार प्रग्राम आरो बै निउक्लियार प्रग्रामनि साइन्टिस्टखौनो लामायावनो मोनसे बुलेट रबटआ माने माबाजों गावथार लामायावनो गारिजों थांबाय थानो बेफोरबायदि गोबां केस दङ इजराइला टेकनिकेलि फैसाय आरो फरायनायजों लेखा फराजों बिराद दावगाखानाय आमेरिकाया इजराइलखौ मानो गियो आमेरिकायाव जेसां गेदेर गेदेर कम्पानि दङ बिनि अनारफोरा सब बै इजराइलनि गोजा आरो बिनि थाखायनो इजराइलजों बिराद पार्टनार आमेरिकाया बैनि थाखाय आरो इरानजोंबो गोदो पार्टनारमोन नाथाय बै खुमेनि फैनायनि उनाव आमेरिकानि कुनु बाथ्रायानो सलिया आमेरिकानि कुनु बाथ्राखौनो बे इराना मानिनानै लाया आरो दाबो आमेरिकाया सानदोंमोन सानसे साननैयावनो फेजेनगोन होननानै इरानखौ नाथाय फेजेननो हायाखै इराना खोब दिमागजों खामानि मावबाय दङ इराना जुद्ध नांबा हाया नोङो आमेरिकाजों एख पात्ता मोनो नाथाय बे जुद्धखौ जेसां गोलाव जागोन एसांनो बे जुद्धनिफ्राय बै माबाया इराना फायदा जागोन माबोरै फायदा जागोन दा इराना खोब खम दामनि किसुमान ड्रनफोरखौ हेगार हरबाय दङ आमेरिकानि किसुमान बेसफोराव एकदम माने मुल्य गैयै आरो एखे लोगो 100टा 150टा बिदि हेगारना हरो नाथाय बै ड्रनखौ खोलिनो थाखाय आमेरिकानि जि ड्रन सिस्टेम बै ड्रन सिस्टेमा बेसेबांबा करोड़ टाकानि माने मिसाइल हेगारनो गोनां जायो आरो बेजों आमेरिकाया जोबोद खहा जाबाय दङ आरो दा आमेरिकाया माने सानबाय दङ जे माबोरैबा जुदि बे इरानखौ सारेन्डार खालामहोनो हायोमोनबा जोबोद मोजां जागौमोन नाथाय इराना बुंदों जे जोंथ' दा आरम्भसो खालामदों स्टार्टसो खालामदों जोंनि जुद्धआ दासो स्टार्ट जादों बेथ' ट्रेलारसोमोन पिक्चारथ' अभी बाकी है बायदि दा गेदेर गेदेर मिसाइलफोरा दा इरानाव दोङो आरो बे इराना जुदि बेफोरखौ हेगारनो गोनांबा आमेरिकानि बिराद करोड़नि बिराद माने दाम गोसानि मिसाइलफोरा ओरैनो बरबाद जालांजोबगोन अलरेडि बे फिसा फिसा किसुमान ड्रनखौ बुथारनो थाखायनो गावख्लायनो थाखाय गोजौनिफ्राय बेयावनो गोबां मिसाइल खरसा जालांबाय आरो इराना किसुमान ओरैबायदि सैतानि मावनानै दोनदों जे किसुमान खालि जायगायाव गेदेर गेदेर हेलिकप्टार बायदि आर्ट खालामना दोनदो बा फाइटार जेट बायदि आर्ट खालामनानै दोनदो आरो आमेरिका आरो इजराइला मा खालामदों बेफोरखौनो गोजौनिफ्राय नाहरबाथाय बेफोरखौ माने अरिजिनेल रखम नुयो आरो बै आर्ट सायावनो बिराद करोड़ टाकानि माने मिसाइलफोरखौ गारनानै होदो जेराव इराना बेफोरखौ खोब खम दामावनो $10 $15 बानायनो बुस्थु नाथाय बैखौ बुथारनो होननानै बा बै हेलिकप्टारफोरखौ धंख खालामनो होननानै आमेरिका आरो इजराइला मा खालामदों बेसेबांबा करोड़नि मिसाइल गारनानै हरदों आरो बिनि थाखाय जोबोद मिनिजाबाय दङ आरो बे भिडिअआव नोंथांमोना हयथ' बुजिना मोनदों जे मानि थाखाय इरान आरो इजराइला इमान दुश्मन बा आमेरिकाया मानि थाखाय दुश्मन बैनि थाखायनो गतिके बांसिन लोगो जानायाबो मोजां नङा
मानोना बै बाराद्राय लोगो जाबाथाय मोनसे समाव ओरैबायदि सम फैयो जे फिसा फिसा बाथ्रायावनो दुश्मनबो जानो गोनां जायो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदि मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव, अब्लासिम गोजोन्थों।